दा सासे दायनिगिरि सासे बेलाव थानाय एरेस्ट जानाय मानसिया माबायदि बिथाङा भाइस चेन्सेलर जानो हायो दिनैनि प्रश्नआ बे दुलाराय बर' फरायसा आफादा जि अबजेक्टिभजों हायार इन्स्टिटिउसननि सासे भाइस चेन्सेलरा जेरैबायदि बयनिबो इन्ट्रेस्टआव बयनिबो सार्थआव खामानि मावनांगौ बिथाङा माने कुनु दुर्नीतिजों लिप्त जानाय सुबुं जानाङा बिनि थाखाय जोंनि जे हाबा मावनाय बेयाव जोङो साक्सेस जादों किन्तु बिथांखौ जे बोखारनांगौ बिथांनि एगेन्स्टआव जे दाय मोनदों बे दायनिगिरिखौ दिनै सोर रक्षना बेखेवनो होदों बिनि थाखाय जोङो राजभवनखौ राज्यपाल बिथांखौ जोङो कुइसन खालामदों आरो एबसुनि हाबा मावनायजोंनो 80% जोङो साक्सेस जाबाय 20% मेटारा जाबाय बिथांखौ रिमुभ खालामनांगौ बिथांखौ सासपेन्ड खालामनांगौ गोदान भिसि थिसननांगौ आरो दायो गोदान भिसि थिसननायनि सार्च कमिटिया हाबा मावगासिनो दङ किन्तु बिथांखौ बे टाइमाव कुनु कारनाव 1 मिनिटनि थाखायबो भिसि हिसाबै थानायनि बिथाङा योग्यता गैया आरो जोंनि जायगाखाय सासे कराप्टेड मानसिखौ भिसि पार्टिना दोननायनि सिन्था खालामदों नामा राजभवना आरो बेखौ लानानै बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव धरना जाबाय चिरां डिस्ट्रिक्टनि कलेजाव जाबाय समबाराव बाक्सायाव जागोन बिनि उनाव तामुलपुर बिनि उनाव उदालगुरि बिनि उनाव क'क्राझार आरो जोबनायाव प्राय 10,000 सुबुंनि स्टुडेन्टनि बाहागो लानायजों बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव धरना जागोन बे धरनाया खैदिन जायो जों उनाव बुंगोन आरो बे खालिनो भारतनि राष्ट्रपति भारतनि प्रधानमन्त्री भारतनि नखर मन्त्रिनो हायार इडुकेसन इन्स्टिटिउसनाव सासे कराप्टेड मानसिखौ राजभवना माबायदि भिसि पार्टिनानै दोनदों बिनि सायाव जों मेम'रेन्डाम हरगोन आरो बे दिनखालि जोङो मिथिगोन जे राजभवननि सोर व्यक्तिनि आशीर्बादाव ब्लेसिंसआव बिथाङा दुर्नीति मावनानै जाख्ल'नानै जोंनि जायगानि हायार लेभेल इन्स्टिटिउसनखौ दमन खालामनानै दखल खालामनानै दोनदों बिनि प्रमाणा ओइदिनखालि प्रुफ जागोन गुबुन बोसोरनि बायदिनो सानजारां लकेश्वर ब्रह्म बिथांनि जि थैनाय सान आरो बे थैनाय साननि गोसोखांथियाव बिजनि सोलोंसालिमा बर' थुनलाइयारि आफादा मैया आरो दिनै साननैनि हाबाफारि लानानै बिथांमोना बादायलायनाय हाबाफारि आरो बायदिसिना आयदायाव सेमिनार खुंदों आरो दा बे समाव गेवलां मेल बान्था राननाय बिथांमोना बे हाबाफारिखौ खुंगासिनो दङ गिबियावनो सानजारां लकेश्वर ब्रह्म बिथांनि सोरगोआरि जिउनि आलो गोजोननि थाखाय आनान गसाइनायाव आर'ज गाबदों आरो बिजनि ओनसोलाव बर' माहारिनि गेजेराव सानजारां लकेश्वर ब्रह्मआ जि मोनसे आलारि बाथि सोरांनि रेगा गालांबाय बे बर' हारिनि थाखाय बेसेबांबा गिदिर बिहोमा आरो गोबां कन्ट्रिबिउसननि गेजेराव बिजनि कलेजखौ बिथाङा जि मोनसे सान्थौ आरो सानस्रिजों गायसनदोंमोन थारैनो बे मोगथां महराव दिनै जोंनि ओनसोलनि बड'लेण्ड ओनसोलनि फरायसा फरायसुलिनि जिउ दानायाव गोजौ सोलोंथाइ होनायाव आरो गुन गोनां सोलोंथाइ होनायाव बियो जाफुंसार जानो हादों लोगोसेनो थुनलाइ बिथिङाव हारिमु बिथिङाव बिथाङा जि मोनसे फुटप्रिन्ट आरो मोनसे माहारिनि सावगारिखौ मोजाङै बेखेवनानै होलांबाय जायनि थाखाय दिनै कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलिया माहारिनि हारिमु आरो लोगोसे समाजनि फारसे मोजाङै मिथिनो थाखाय दिनै खाबु मोनदों दा बेखायनो सानजारां लकेश्वर ब्रह्मनि बे सुंद' समनि थांना थानाय समाव बिथाङा जिखिनि कन्ट्रिबिउसन होबाय बे मोनसे सेल्फलेस आरो गावखौ बावसोमनाय आरो बिथाङा जिहेतु माहारिनि समाज अनफावरि हारिनि थाखाय थैस' मावग्रा सासे सुबुंमोन बे आदर्शखौ लानानै माहारिया जुदि आवगायोब्ला आरो बेबायदि गेदेमा सुबुंनि जिखिनि हाबा मावलांनायखौ जों जुदि मान होलांबाय थायोब्ला इयुन जोलैया सिबिलांबाय थायोब्ला थारैनो आरोबाव माहारियाव गेदेमा सुबुंफोरनि जिखिनि बुंलांनाय मावलांनाय बेखौ लामा हान्थिनानै बा आगान सुरनानै हारिया आरोबाव गेरेमसा माहारि दानायाव बा जौगानायाव जेब्लायबो जोङो जाफुंसार जानो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो बे समाव आं बे बाथ्राखौनो बुंगोन जे जोंनि कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलि बिथांमोना
गोसो होनानै मोजाङै फरायनांगौ, मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइ लानायाव बयबो गावखौ बाउसोमनांगौ, जाहाथे गावनि जिउखौ आवसारि खालायाबासिनो गावनि जिउखौ नंबां जांबां खामानियाव समखौ बाहायगारालासिनो जोङो थार बिथिङाव जिउखौ दाफुंनो थाखाय लामा हान्थिनांगौ, मोजां सोलोंथाइ लानांगौ आरो बेजों माहारिबाद माहारिनि सानथौ सानस्रिखौ हमथानानै जाहाथे हारि थांना थानायाव बयबो कन्ट्रिबिउसन होयो, आंनि बे मोनसेल' आपेल। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि जे भाइस चेन्सेलर रायसोमुला सिंनि ओमफ्राय एबसु सोमावसारनाय नुनो मोन्दों, नाथाय फिथाइ थायाखै बायदिखौनो नुनो मोन्दों बिदि समाव। बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिं बिथाङा जिखिनि दाय मावदों बे दाय मावनायनि एगेन्स्टआव दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरसेनि सिगां गिबि मन्थ्रिनि चिफ मिनिस्टार जि भिजिलेन्स आरो एन्टि करापसन बिफान दङ बेयाव जोङो पिटिसन होनाय जादोंमोन। बे पिटिसन बायदिनो